Hai लोगोफोर नै आं मा खालामनो नागिरदों आं दायो मम' जानो नागिरदों लोगोफोर नोंसोर नायनानै मिथिखाबाय जानांगौ बाय लोगोफोर आं दायो जाबाय थानोसै नोंसोर आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थाबा बियो जाबाय मम'नि सुप लोगोफोर बियो मम'नि सार्टिनि जोबोर गोथाव जोबोर आलौवो आं बाराद्राय जानाय लोंनायफोरखौ देखायबाय थानो लाजियो लोगोफोर नायलांबाय थादो जा गोथावखा लोगोफोर आं माने जा ओंखाम उखैबायमोन ओंखायनो आं जाबाय नै लोगोफोर जा गोथाव मम'आ आं हारसिंखायनो बरिं मोनदों लोगोफोर लोगो थाबा इन्टारेस्ट मोनो हारसिंबा बरिं मोनो बेदरनि हारा मोनजालायदों आं नै लोगोफोर आं बेखौनो मा बुस्थु सानदों आं बेखौ जानो हानाय नङा फालौवो लोगोबो जानो हाला जालुखायो नै आं जाजोबनो हाला लोगोफोर नै आंनि फेभरेट मेथाइया आं जानोसै नायबाय थादो न'आव थांनोसै आंना मम'आ प्लेट मोनसे जाखांबाय नैबे सार्टिनि लोगोफोर आं दायो जाबाय थानोसै